नोंथांमोननो आं मोनसे दुखुनांथाव भिडिअ लाना फैदों आरोना लोगोफोर नायबा बुजिलांगोन नायबा नुलांगोन आरोना टाइटेलावबो नोंथांमोना नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं दायो बेखौनो नायनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर नोंथांमोना देखायलांगोन ओरैबायदि जाथाय जादों आरोना लोगोफोर दिनै 9टा 10टासोआव जादों बे जाथाया मा जामारदों खाथिसिम थांनि आरोना लोगोफोर दायो आं थांनो ओंखारदों नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दायो लोगोफोर आं थांगासिनो दं आरोना जाथाय थिलिसिम आं थांदों नायनो नायलांबाय थादो जाथाय सालिसिम थांनि र' नै मोनफैबाय आरोना लोगोफोर जाथाय थिलियाव ओरैबायदि मानसि जानानै दं आरोना नायनो बैयावनो आरोना लोगोफोर नैबेयावनो थैना थादों आरोना लोगोफोर नैबेयावनो थैना थादों माने मिथिया आरोना माबोरैहाय थैखो माबोरैहाय जाखो जाथाया बेखौ दायो मिथियाखै आरोना लोगोफोर बोखांबाय गोथैसालिखौ गोथै सहखौ बोखांबाय नै माबायदि नै एकदम दैयावनो माबाना दंमोन आरोना गोग्लैनानै गोजावनानै मेथ'खा सिङाव माने एब्रेनानै खर'आ एब्रेनानै दंमोन ओमफ्राय आथिङा नुजाना दंमोन आरोना लोगोफोर नायदो जोबोद दुखुनांथाव आरोना लोगोफोर देरफुनाय गथ' दासो 15-16 बोसोरनि गथ'मोन आरोना बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोनाबो बेफोरबायदि गथ'फोरखौ आलाय सिलाय जेराव मेराव हगार हरनाङा एसे थाल लानांगौ आरोना बयबो थाल ला दायो पुलिसफोर फैनानै बोखांफैबाय आरो बिसोर बिमानैमोन गाबनाय आरोना बे गथ'नि बिमानै क्लास 10आव फरायनाय होन्दोंमोन माबोरै जाखो जाथाया दाथ' मिथिला पस्टमर्टमनि उनावसो मिथिसिगोन खाफालाव सिन दं होन्दों आथिङावबो सिन दं होन्दों आखायावबो सिन दं होन्दों दा बोरै जाथावगौ बुथारमारदोंना सोरबा बुमारदोंना ना हारसिङै जादों जाथायखौथ' दा मिथिना मोननाय जायाखै जेब्ला पस्टमर्टम बानायनानै रिपर्ट मोनबासो मिथिसिगोन दायो लाना थांसिगोन आरो पुलिसफ्रा नै बेलथाय नायगासिनो दं गोथैखौ लाबोबाय गारियाव थिखोना लांनो नागिरदों ओरैबायदि दुखुनांथाव आरोना लोगोफोर एसे उन्दैनिफ्राय फेदेरनानै देरबोबायमोन दायो बेसेबां दुखुनांथाव नङा होमबा उन्दै लोगोफोर बोरै जाथावना बेयाव सोर आरो लामा सेराव सोर बुथारगोन बेबो मोनसे साननो गोनां लामा सेरावथ' बेफोरबायदि जाथावना नङा बेफोरबायदि सानाव आरो न'फ्रानो खाथि खाला दंखाजोबो खाथियावनो दंखाजोबो नायदो दा हारसिंसो थैखो ना माखो बोरै मिथिबावनो आरोना ना बोनदों होन्दोंमोन ना बोनबाय थादों होन्दोंमोन ना बोनफैदोंमोन होन्दोंमोन आरो गथ'खौ लाना थांबाय आरोना पुलिसफ्रा उनावसो मिथिसिगोन आरोना लोगोफोर